गले गले मिनिस्टार MLA मन्त्रि बिथांमोना नैबे समाव क'क्राझाराव दावबायफैबाय थायो सिगांनि समाव बेफोरबायदि दावबायामोन BTC खौ नायसनामोन बा BTC आव बिथांमोना फैनानै जिरायफैयामोन दा बे समाव मा बुंगोन दा जोङो नुनो मोनदों बे प्रेक्टिकल खोथा बेयो एकदम बास्तब थांनाय बाराव हयथ' चिफ मिनिस्टारखौनो जों नुवामोन 5 बोसोराव नाथाय चिफ मिनिस्टारखौ दिनैनि थारिखआव जों नायनो आंगायलायनाय बायदि जाबाय नङा होमबा माने गाज्रि सेन्सआव बुंनो थाङोब्ला दा दिनै मिनिस्टार अशोक सिंहाल मोनाबो फैयो रन्जित दासआ फैयो दहायबो फैदों दालिगावआव दा बे जोंनि थाखाय मोजां लक्षण होननानैसो आं सानो बै समाव हयथ' जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ बिथांमोनहा नासयनानै दोन्दोंमोन जानगाराव दोन्दोंमोन नाथाय दिनैनि जे UPPL सरकार सालायनाय प्रमद बर' दैदेननाय जे सरकारखौ बिथांमोनहा नोजोर होदों जे प्रमद बर'आ सामान्य काउन्सिलखौनो लानानै जुदि बिराद गिदिर सिमां नुदोंब्ला बिथांमोनजों जोङो माने क'पारेट खालामनानै बिथांमोनजों जोङो माने एखे लोगोयै खामानि मावनानै जे बड'लेण्ड ओनसोलखौ जों बांसिनै डेभेलप खालामनो हायो नामा हयथ' बे सिन्थाधाराबो बिथांमोनाव थानो हानाय आरो बिथांमोना जे जोंनि क'क्राझाराव फैबाय थानानै बड'लेण्डआव फैबाय थानानै ओरैनो फैनानैल' आलासि जानानै थांदोंबा माने बेखौ सोंखारि जायो नाथाय फैनानै जे बिथांमोना पेकेज होलांदों नङा होमबा बहुत बिदिनो अनुस्थानफोर माने गायसनलांदों बा खालामनो होननानै खोथा होलांदों बेफोरथ' जोंनि थाखायनो लाब ना नङा होमबा दिनै लामाफोरखौनो नाय सासे MLA नि फान्डा बोसोराव माने 1 कौटिल'मोन 1 कौटिजों मा खामानि मावनो हानो बिथाङा नाथाय दिनैनि थारिखआव नाय सासे MLA आ बेसेबां किल'मिटार लामा बानायगासिनो दङ दा बेफोर सोरनि थाखाय जादों हयथ' दहाय चिफ मिनिस्टाराबो फंसे खोथाखौ बुंदों जे आङो माने एकदम रुट लेभेलसिम थांनानै इलेक्सन समाव माने आं रायजो राजाफोरनो मा नांगौ मा नाङा मा सुबिदाखौ रायजोफोरनो होनांगौ मा सुबिदाखौ मोननोबा ओनसोलाव माने उन्नति जायो बेखिनिखौ आङो इलेक्सननि सिगाङाव अबजार्भ खालामदों ओंखायनो आङो होनबे माने MLA फोरनि दारै जे लामा बानायनाय बायदिसिना अनुस्थान फसंनाय बे हाबाफारिखौ मावदों होननानै बिथाङा दहाय जोंनि सिगाङाव मिटिङाव बुंदों दा बिनिफ्राय जोङो बुजिनानै लानांगोन जे चिफ मिनिस्टारा जोंनाव फैबाय थानाय गोबां मिनिस्टारा जों फैबाय थानाया जोंनि थाखाय लाबजनक होननानैसो जों साननांगोन